लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मेथाइ रोजाबगिरि बिथां खनसाय ब्रह्मनि मेथाइ रोजाबनायजों बे बोसोराव फैनो गोनां गोसो दंबोला पार्ट 4 मिउजिक भिडिअनि सायावनो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' सिगां बोसोरफोराव बिथां खनसाय ब्रह्मनि मेथाइ रोजाबनायाव गोसो दंबोला पार्ट 1 पार्ट 2 आरो पार्ट 3 सिम बयबो नायखांखाबाय आरो बयबो नायनानै मोजां मोनदों। थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बिथां खनसाय ब्रह्मनि मेथाइ रोजाबनायजों गोसो दंबोला पार्ट 4 मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो दं दे लोगोफोर। आरो मिथिनाय बादिब्ला बे मिउजिक भिडिअआवहाय फावखुंगुर सिमां चैनारी लोगोसे पूजा मुसाहारी बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै मिथिना मोनदों। आरो मेथाइखौ खनसाय ब्रह्म लोगोसे काश्मीरी ब्रह्म बिथांमोना रोजाबदों। स' नोंथांमोना बे मेथाइनि ससे क्लिप्सफोरखौ फेसबुक बा इउटुबफोराव खोनाखाबाय जानो हागौ। आरो मेथाइ रोजाबगिरि बिथां खनसाय ब्रह्मआ जेरैबायदि गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 1 पार्ट 2 आरो पार्ट 3 खौ जेरैबायदि अनसायदों बेबायदिनो गोदानै फैनो गोनां गोसो दंबोला पार्ट 4 खौबो रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिदों। दा लोगोफोर नोंथांमोना सोर बे गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों बयबो फोरमायहरदो आरो मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।